तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर तो बे भिडिअ'आ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर जे रिमिना ब्रह्म बिनानाव रिमिना ब्रह्म बिथाङा दायो माने जोबोद माने खस्थ'आव दङ दुखु दाहाजों साग्लोबनानै दङ आरोना माने बेमारजों साग्लोबनानै दङ बिथांनि बेरामा जाहैबाय किडनि डैमेज तो बिथांनि किडनिया माने डैमेज जाबाय तो दायो माने बिथाङा माने मेडिकेलाव माने गावनि किडनिनि थाखाय माने किडनि प्रब्लेमनि थाखाय माने जुजिगासिनो दं बेमारजों जुजिगासिनो दं आरोना माने बियो दायो ट्रिटमेन्ट लागासिनो जोबोद दुखु नंगौना नङा लोगोफोर तो आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर बे भिडिअखौ नुनानै जे बिनानावा सासे मोजां डान्सारबो आं माने इउटुबाव नुदों भिडिअफोराव नुदों आरोना माने बिथाङा जोबोद मोजां मोसायोबो आरो जे बिथाङा दिनै बेफोरबायदि हालोदाव दङ तो जोबोद दुखु नाङो आरोना बेफोरबायदि जायोबा लोगोफोर तो नोंथांमोना मा सानदों मा सानाखै नोंथांमोना कमेन्ट खालामहर तो नोंथांमोना बिनानावनि थाखाय एसेसो अननाय दंना गैया नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर जुदि नोंथांमोना अननाय दङबा नैबे बिनानावनि एकाउन्ट नाम्बाराव माने फैसा सोना हरबानो जाबाय आरोना माने बिनानावखौ जा हायो थाइसे थाइनै जे मदद हरबानो जाबाय आरोना तो आं बेखौनो माने नोंथांमोननिसिम खावलायो लोगोफोर जे मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो प्रब्लेमफोर फैयो जे जों गावजों गाव माने बयबो बिदा फंबाय नंगौना नङा तो गावजों गाव जोङो माने हेफाजाब होलायनांगौ मानो होननानै बुङोबा जों बर'खौ रावबो हेफाजाब खालामग्रा गैया होननानै बुङोबाबो माने मिस्टेक जानाय नङा आरोना मानो होननानै बुङोबा जे जोबोद दुखुनांथाव बेनो जे बिनानावनि नैबे किडनि डैमेज तो बेखौ माने बोरैहाय माने फाहामनो हागोन नैबेनो मोनसे दायो गिदिर प्रब्लेम जाना दं आरोना माने दुखु दाहा साग्लोबनानै दङ बेनि थाखायनो तो नोंथांमोना जुदि गोसो गुदुंबा अननाय दङबा तो नैबे बिनानावनि थाखाय बिनानाव रिमा ब्रह्मनि थाखाय माने नोंथांमोना माने लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जा हायो थाइसे थाइनै फैसा सोना हरबानो जाबाय आरोना ट्रान्सफार खालामहरनानै होबानो जाबाय तो आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोननि थाखाय माने एकाउन्ट नाम्बारखौ होखाबाय आङो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ लोगोफोर तो आं दिनै मा होनबावनो ना तो बाथ्रायानो गैला आरोना रावानो गैला नैबे बिनानावनि थाखाय जोबोद माने गाबखांनाय फैदों आंबो भिडिअ खालामनांगौ जादों दुखुजों आं दिनै भिडिअखौ खालामबाय लोगोफोर तो आंनि केमेरायाबो मोजां नङा लोगोफोर थेवबो आं नोंथांमोननियाव माने निमाहा बियो मानो होननानै बुङोबा नैबे आंना जे केमेरायाव सिङावहाय माने दै हाबनानै दं आरोना माने रानाखै आरोना जे नैबे निहोर बायदिसिना बेफोरबायदि ना दै हाबोबा बिदिनो साननै सानथामा बेफोरबायदि जानानै थायो आरोना केमेराया राननो थाखाय सम लायो आरोना तो बेखायनो आंनि केमेराया मोजां नुवाखै आरोना तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नोंथांमोननि जेसेबांनाखि लोगोफोर दं कलेज लोगोफोर स्कुलनि लोगोफोर तो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरोना जे नैबे बिनानावनिसिम माने अनसुंथाइखौ हरनो हायो नोंथांमोननि लोगोफोरा तो आं बेखौनो खावलायबाय आं बेखौनो आसा खालामबाय आरोना नोंथांमोननिसिम जे नोंथांमोना गोसो गुदुंबा नैबे फिसा खामानिखौ बिनानावनि थाखाय मावना होबानो जाबाय आरोना तो आंबो जोबोद दुखु मोनदों नोंथांमोनाबो दुखु मोनदों जानो हागौ तो बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ'आ तो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो आंखौबो माने सापर्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामलांबाय था तो आंनि चेनेला ग्र' जागोन जाया आं मिथिया नाथाय दासिमाव माने ग्र' जागासिनो दं एसे एनै तो नोंथांमोना बेनि थाखायनो माने लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना आंनि चेनेलखौ तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ जोजासिन नायनो थाखाय तो बेनो आरोना दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर बाय बाय लोगोफोर सि इउ इन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।